Hey guys, welcome to my Crazy Boy YouTube channel. नोंथांमोनखौ खेबसे स्राय बरायग्रोबाय आरोना गाइस गोदान बोसोरनि स' दा जों ओरैनो टाइम पास राइड खालामदों गाइस माने न'आव बरिंथार मोननानै ओंखायनो जों दा भिउफोराबो मोजां अनोबा एसे हेल्प खालामदों आरोना गाइस माने एकदमबारे सापर्ट नांगौ जादों नोंथांमोना स' आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होगोन स' गाइस नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट होलांबाय था आरोना थ' गाइस लेट्स गो गोदान बोसोराथ' सफैबायलै गाइस गोदान बोसोराव गासैनिबो साननाया जाफुंदों होननानै आंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय आरोना गाइस माने थांनाय बोसोरफोराव साननायखौ जाफुंहोनो हायिफोरा एबा गोदान बोसोराव साननायफोरखौ जाफुंगोन होननानै आं मिजिंथिबाय आंनिफ्राय बाइकबो गैया नालाय ओंखायनो नैबे स्कुटि बोरायजोंनो आरो भिडिअ खालामबाय आरोना बरिंथार मोननानै तामान हिट नांनो दै भिउसखौ गाइस बा तामान बरिया जादों भिउसा बा guys, जोङो दा बागानफोराव थांगासिनो खान्थालबारि मोनबाय खान्थालबारि मोनबाय guys नायलांबा जाबाय केमेरामेना दैथुनबाय दा दैथुनबाय चिकेन बिरियानि